रायजोफोर गिबियावनो आंनि बयनिसिम खुलुमनाय सियार गैया नामालै थांनानै बे बावदोंलै माथो लामानि रायलायदोंसो मामोनलाय जारलालै माबादि मानसिलै बियो जौसे फाग्लासो नामालै मैया एसे फैनालै दिनै लोङाखै माबा आं रादाब फरायगिरि प्रनय बरगयारि आरो आंजों दं खर'आव खानाय गैयै केमेरामेन फाग्ला सानफ्ला माथा लांदां होद फाग्लाखौ सोलायदोलै रादाब फरायनाया माबा गोदाव सोरावसो बुंलाबाय थाबायलै बियो दे जाबाय गिबियावनो रादाबा दं जोंनि बे इउटुब चेनेलनि बिगुमानो फाग्ला राजु कुमार ब्रह्मआ दसे सिगां बारियाव हासिबसिनो थांनायाव खिफि बेन्दोंआव थाबथानानै थालिफुङाव सौदावनानै हान्थु फारसे गुबुदों आरो हान्थुनिफ्राय गोबां मोदै गदों होननानै खोनानो मोननाय जादों। बिथांखौ दा लुहांबाय थानाय मेडिकेल कलेजाव एडमिट खालामदों होननानै मिथिनाय जादों। आरो दासो सफैनाय खौरां आरोबाव नै दासो सफैनाय खौराङाव दं मिस्टार लाफादुगा बसुमतारी मुंनि सासे मानसिया गावनि साइकेलजों बुलायनानै चेन्नाइनि रागायाव दुगैनो दोननाय बाल्थिंसे दैयाव सुइसाइड खालामनो बाज्रुमनायाव प्लास्टिक बाल्थिंआ थेर-बेथेर बायनायनि जाहोनाव बिथाङा सिनस्रि फारसे खेंख्रा जादों होननानै जोंनिसिम रादाब दैथायहरदों। खान्थाल नामासैलै खर' जेबो जाया जोंनि रादाब बुथुमगिरि नाफाम नार्जारी बिथाङा दैथायहरनाय रादाबाव दं मैया हर गेजेराव मिथिनो मोननाय बायदि सासे सिमाङाव मोननाय MBBS डक्टरा सिमाङा माथो मोजांथारमोनलै आं माथो डक्टर जाबायलै गावनि हिन्जावनि आथिङाव हाबनाय सु खायख'नानै होनो हायैनि जाहोनाव हिन्जावा रागा जोंनानै सोबानाया बिथां सिमाङाव मोननाय डक्टरा हाथाइ ससे बायस'नानै जेबो जानो हायाखै होननानै बिथाङा जोंनि केमेरा उनथिंनिफ्राय फोरमायहरदों। ओंखारनो हालालै बोख्लायफैदो हारसिं ओंखार दहायसो फुङाव मोनसे गिदिर सौग्रावलायनाय जाब्रबथाय जाथाय जानायाव मासे थाम्फै दांग्राया जौजों लोगोसे थाम्फै दांग्राया गोमानानै दं होननानै मिथि मोननाय जादों। जोंनि खौरांगिरिनि फोरमायनाय बायदिबा थाम्फै दांग्राजों सुबुंजों सौदावलायनाय जाथायाव थाम्फै दांग्राया बिमा बेन्दोंआव थाबथाहैनायाव बिमाया थाम्फै दांग्राखौ जादों होननानै मिथि मोननाय जादों। पुलिस बिफाना बिमाखौ हमनो नागिरदों होननानै मिथि मोननाय जादों। दासिम फोरमायनाय रादाबनि गेजेराव देरसिन रादाबाव दं दासिम जोंनि गोजौ आसाम आरो गाहाय आसामाव जाबाय थानाय गिख्रंथाव सोदोब जानायनि जाहोना जाबाय जोंनि गामि साखाथिनि बिथां दिन्दां दुर्गनि उदै सिङाव बानलु थफा आरो अमा मेजेमनि गेस जानानै उदै गिब्रनाय होननानै मिथिमोननाय जादों। गामिनि सासे जुमाव जौसेया फोरमायहरदों। मोनाखौनो माखोब्रा खोमसियाबो माथो आंखौ बोख्लानाङाब्रा होद फाग्ला थालै नोङो नोंखौ नांखाला थादो नै दानिया जों बर'फोरनि थाखाय जोबोद गोजोनथाव खौराङा जाबाय हादरनि गिबि मन्थ्रि बिथाङा बुंदों जों बर' फिसाफ्रा मबाइल लानानै गोबां नाम खालामनो हानाय बुंदों। बे मबाइलखौ लानानै जोंनि बर' गथ'फ्रा गेम गेलेनाय एबा दस्रा खामानियाव बाहायनानै लेखा फरायनो गारबाय आरो बिमा बिफानि खोथा मानिला गोजोननाय फोरमायनायजों लोगोसे दुखुयै बुंदों बेबायदि थाबाय थायोबा बर' हारिया खहा जानायनि लामाया गोबाव गैला होननायजों लोगोसे बिमा बिफानिसिम खावलायहरदों। बिथां गिबि मन्थ्रिया बुंदों गावनि फिसाफोरनो मबाइल गिदिर बायनानै होनायनिख्रुइ लेखा फोरोंनायजों लोगोसे दामनाय देनाय मेथाइ खननाय मोसानाय आरो गेलेनाय सायाव गोसो होनायासो गाहाम होननानै फोरमायहरदों। आंनि ससमाया बोरैलै नोंहासो हाखौ थाबबायदांलै दानिया गेलेनाय रादाब खारनाय बादायलायनायाव अमाया देरहानानै गल्ड मेडेल मोननो हादों। खौरांगिरिनि बायदिबा अमा सैमा बोरमानि खारनाय बादायलायनायाव सैमाया अमा बिगुरनि लावथिखौ नुनानै हाग्रायाव एरसोयो बोरमाया फिलाव साजायनानै दोननाय बिबारखौ जानो थाङो अमाया लामा नागिरनानै खारनायनि देरहासार जादों होननानै मिथिनो मोननाय जादों। दाउला सौलायनाय बादायलायनायाव दाउला बेरेया देरहानाय जादों। दाउला बेरेया देरहानायजों लोगोसे दाउला खासिया जेनदों होननानै खौरां मोननाय जादों। दाउला बेरेया देरहानायनि खुसिजों गेसेरलायबोदों होननानै मिथि मोननाय जादों। जोबनायाव मोनसे दुखुनांथाव खौराङानो जाबाय हाबा लानो होननानै सानबाय थानाय बिथांमोना पुष मासाव हाबा लानो मोना होननानै फोरमायदों। मानोना पुष मासाव हाबा लाबा खहा दं होननानै रायजोफ्रा फोरमायदों। पुष मासाव हाबा लाबा गुसुआव गथ' गथाय जोनोम जाबा खस्थ' मोननो हागौ होननानै फोरमायनाय जादों।
जोबनायाव बोथोरनि रादाब बोथोर बिगियाना बुंदों जोंनाव सानाव सान्दुं दुंगोन आरो हराव खोमसि जागोन होननानै बुंदों साना सान्दुं दुङाबाबो अखा हायाबाबो गोजां बोथोर थाबाय थागोन जेब्लासिम गोलोम बोथोर फैया अब्लासिम गोजां बोथोर थाबाय थागोन लामानि रादाबा दिनै एसेनोसै गोजोन्थों जायफ्रा हाबा जायाखै हाबा जाथों हाबानि उनाव बुलायलायथों